खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। सासे सानैल' नङा गासै 6 सुबुंफोरखौ खनसेयैनो साननि समावनो गिख्रंथावै गाग्लोबदों हाग्रानि मैदेरा। मख'नो गोनांदि तामुलपुर जिल्लानि भारत भुटान सिमा साखाथियाव गोबाव सान सिगांनिफ्रायनो हाग्रानि मैदेरनि फालोआ सुबुंफोर थाग्रा ओनसोलाव उदखार खालामगासिनो दङ। जेरै मानसि बुथारनाय, गोबां बारि बागान आबादफोरखौ सिफायनानै सोरलां बोरलां आरो गोबां खहा खालामदों, जायखौ लानानै ओनसोलनि सुबुंफ्रा गोबां जिंगायाव गोग्लैनो गोनां जादों। बेबादिनो मैयानि सानावबो साननि समावनो बारियाव खामानि मावबाय थानाय समाव हाग्रानि मैदेरखौ होहरनाय समाव हरखाब मैदेरा फैनानै थोंजोङै गासै 6 सुबुंफोरनि सायाव गाग्लोबदों, जायजों आखाइ, आथिं आरो मोदोमफ्राव जोखोम जादों। जोखोम जानाय सुबुंफोरखौ हाखु दाखुयै साखाथिनि देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। जोखोम जानायफोरा फारियै सुन्दा मुर्मु 50 बोसोर बैसोनि, शीतल मार्डी 46 बोसोर बैसोनि, इमसन किस्कु 49 बोसोर बैसोनि, चारमेन मार्डी, फुज' मार्डी 46 बोसोर बैसोनि, बुदु रायतुदु 25 बोसोर बैसोनि होननानै सिनायथि होदों। BTCनि EM बेगम आक्तारा आहमेदा एबसुआ गावनि मुसुखा सावनायजों लोगोसे एबसुआ सोंखारिनायनि सायाव फिनजाथाय होदों। बिथाङा फोरमायथिदों दि आं जुदि गोरोन्थि मावदोंब्ला आं एबसुनाव निमाहा बिगोन। आं जेबो गोरोन्थि मावाखै, आं मोनसेल' गोरोन्थि मावदों, बेयो जादों आं एबसुखौ फाग्ला बुंदों। बेनि थाखाय आं निमाहा बिदों, नाथाय मोजां गोसोजों फरायसुला फरायसुलिफ्रा सोमावसाराबालानो BTCनि सेक्रेटारियेटखौ बेबादि गाग्लोबनाया मोजां जायाखै होननानै आं सानो आरो जाहाथे फरायसाफ्रा बेबादि खामानिखौ इयुनाव मावा बेनि थाखायबो आं खावलायदों। बे जाथायखौ लानानै BTC सोरखारा बेनि सायाव नायबिजिरनो थाखाय आसाम सोरखारखौ खावलायदों आरो बेनि सायाव FIRबो दाखिल खालामनाय जाबाय होननानै बुंथियो EM बेगम आक्तारा आहमेदा। बे साननैसोआव बिरखंजों गोजान गोजान हान्थिग्रा दावबायारिफ्रा गोबां जेंनायाव गोग्लैनायखौ नुनो मोन्दों। मानोना बिरखं गाथोनफ्राव बायदि जेंनानि थाखाय बिरनो गोनां बिरखंफोरखौबो केन्सेल खालामनाय जादों। बे जाथायखौ लानानै पार्लियामेन्टआव सोंथि खालामदों आसाम प्रदेश कंग्रेसनि आफादगिरि गौरब गगैआ। बेखौ लानानै सोरखारखौ दाय जाबसिनदों गौरब गगैआ। मख'नो गोनांदि बिरखंजों दावबायग्रा दावबायारिफोरा गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जाथायखौ नोजोर बोनानै MP गौरब गगैआ अख्रां हान्था मेला बिफाननि मन्थ्रिखौ गासै जेंनानि सायाव फोरमायनो थाखायबो खावलायो। बिरखंनि दावबायारिफ्रा सोरबा सोरबाया गावनि खामानियाव थांनांगौ दङ, नाथाय दुखुनांथाव दावबायारिफोरा 12 घन्टानिबो बांसिन बिरखं गाथोनावनो थाबथानानै थानो गोनां जादों आरो बे बिरखं गाथोनावनो सम बारहोनो गोनां जादों होननानै बुंथिबावो MP गौरब गगैआ। धुबुरी जिल्लानि गौरीपुराव आयेन बेरेखायै जुवा गेलेनाय आरो जुवा खेला होनायनि हेंथायै पुलिसनि अपारेसन खालामनाया सोलिगासिनो थानायनि गेजेरावनो पुलिसआ 7 जुवारिफोरखौ हमनो हादों। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला गौरीपुर पुलिसआ हरनि समाव सिग्रोमनायनि गेजेरजों गौरीपुर पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय बराबारि ओनसोलाव हमनो हायो बे जुवारिफोरखौ। बे हमजानाय 7 जुवारिफोरा फारियै दिलबर आली, शफिजुल सिकदार, रिजल खान, इलियास रहमान, सफियल रहमान, आक्तार हुसैन आरो गुबुन सासेखौ आली हुसैन होननानै सिनायथि होदों। बिसोरनिफ्राय पुलिसआ नोगोद 5,000 रां, गं 7 मबाइल फन आरो जुवा गेलेनायाव बाहायग्रा बायदि मुवा बेसादफोरखौबो बोखांनो हाबावदों। गुवाहाटी पुलिसआ गोख्रों सिग्रोमनाय हाबाफारिनि गेजेरजों 40 किल'ग्राम गान्जाजों लोगोसे बे जाथायजों सोमोन्दो थानाय सुबुंखौ हमनो हादों। पुलिसआ मोनसे सोदोब सुलुंनि गेजेरजों संदाननानै फेग्रा मुवा दैथायहरनायखौ खौरां मोननायनि उनाव पुलिसनि हान्जाया गोख्रों सिग्रोमनाय हाबाफारिखौ जागायदोंमोन। बे सिग्रोमनाय हाबाफारियाव 41 केजि गान्जाखौ बोखांनो हादों पुलिसआ। बेनि अनगायैबो खाजानाय दायनिगिरिखौ अमित राम होननानै सिनायथि होदों। তেনেকুৱা আমাক মন্তব্য দিব, আমি কোনো এপছু ভয় নকৰো আৰু আমি খাৰু পিন্ধা জাতো নহয়, আমি যোদ্ধাৰ বংশধৰ। তেওঁলোকক কৈছো তোমালোকে তোমাৰ জনজাতিকৰণ আমি কোৱা নাই তোমালোকক ক্ষতি কৰো, তোমালোকৰ যিখিনি জনজাতিকৰণ পাই আছা তোমালোকৰ মৰ্যাদা তুমি এইখিনিতে থাকা সীমাবদ্ধ। আমাৰ খিনি কিয় বিৰোধী কৰিছা? আমাৰ খিনি বিৰোধী নকৰিব, নহলে কিন্তু কথা বেয়া হ'ব। এইবাৰ এইখন ৰাজ্য আছিল আমাৰ ৰাজ্য, আমাৰ ভূমি, এইখন ভূমিয়ে আমাৰ আছিল। তেওঁলোকে এতিয়া যদি কয় আজি তাক বহিব যাওঁতে যদি শুব বিচাৰিছে, এতিয়া আমাকে যদি ভাবিছে লাত মাৰিব, এইটো নহব। আমি সহ্য নকৰো, কাৰণ কিয় আমি এনেকুৱা মানে খাৰু পিন্ধা মানুহ আমিও নহয়। কোচ ৰাজবংশী অকল খাৰু পিন্ধা মানুহ নহয়, আমিও কোচ ৰাজবংশী, আমাৰ ইয়াত ৰাজাৰ তেজ আছে, আমিও এনেকুৱা যোদ্ধাৰ বংশ। কাৰণ আপোনালোকে জানে বীৰ চিলাৰাই কেনেকে যুদ্ধ কৰি এটা সময়ত এই অঞ্চলটো কঁপাই তুলিছিলে, তাৰে বংশধৰ আমিও। ইতিমধ্যে আমাৰ কিন্তু ইতিহাস আছে।